मा जाखो जारौ? ओरै फै मानो बुनांगौ जाखो? फै आंनि खाथियाव फै दे खिन्थालाय मानो बुदों आइया नोंखौ? दे गाबनांला दे आइया ओरैनोसो बुदों। दे जागोन दे एबार आङो दखानाव थांबा लाबोनानै होफैगोन। बा नारजि बुदां मोजांखौनो फोरोंथारदों माथो। बुनो नागिरदोंसो होननानै बुंदों नोङो? हा मानजा मोनगोन नोङो दानिफ्रायनो लिपस्टिक हा सिख्ला गोरलै बायदि मोनदों नामा गावखौनो? थोद हाफां गथ' मानसिफोरालाय मा मिन्थिनो। नारजि बुदां गथ'फोरखौ दानिफ्रायनो बुआबा बुजायाबा गथ'फ्रा देरबाथाय खोथा लाया। दानिफ्रायनो लिपस्टिक नुवाखै? सिख्ला देरबा बेसेबां देलाय मांग्रि जागोन बियो? अब्लाबो मानोथो लावथि देखायबाय थानांगौ जाखो हाफां एसेयावनो? नारजि बुदां नों आंखौ एसेयाव लावथि दिखांनायसो नुदों आरो गथ'फोरा जे सानफा एफा बेसेबां दुस्थ' जालांदों नों नुदों नामा? दानि गथ'फोरखौ मबाइल नङाबानो दसे सम थानो हाया। सिख्ला गिदिरफोरबायदि सेंग्रा गिदिरफोरबायदि देखायनो नागिरो दानिफ्रायनो। बिथिंजाय ओंखाम ओंख्रिबो संनांगौ न'नि खामानिबो मावनांगौ बाहेरनि खामानिबो मावनांगौ। आं मालाय हारसिं मानसियालाय बेसेबां बाथायबावनांगौ गथ' गथायफोरखौबो नायनांगौ। नों मोनसेल'सो खामानि मावो नोङो बाहेरायाव थांनानै। हा मानैसो दावराव दावसिसै? आबै आइ आंखौ बुदों। हा बिहामजो गथ'फोरखौलाय मानोथो बुबाय थायो? आंखौ बुनायखौसो नुदों आरो गथ'फोरनि दुस्थ'खौ नुवाखै? हा गथ'फोरालाय दुस्थ' जाखायो बेखौनो बुबाय थाबाय। गावबा गथ'फोरखौनो दसेबो नाया माथो दसेबो लाखिरा बिबै होननानै। ओइ हाफां मा होननाय जादों? आं नंगौखौसो बुंदों दे। माथो गथ'खौनो जेबो थाल लाया गावनि खामानिखौल' बिबैयानो बेनो जाबाय। आंबो माथो सम मोनबा नायोआलाय हा मा नाया जाखो आंलाय? नै दाबो इलेक्सन जाहां जागासिनो बेयाव आंहा एसे खामानियाव मुखुब जाहैनांगौ। बेयावलाय आंलाय गथ'खौलाय बोरै लानांगौ जाखो? बाथो होमबाबो बिफानि बिमा बिफाया बारा नायखाया गथ'फोरखौ। बिमानि बिमा बिफायासो बांसिन अनो फिसौफोरखौ। थोद हाफां नंगौ खोथाखौ बुंनायखाय आंखौ दाय जासिगोन दा। नंगौ खोथा बुंग्राफ्रा जेब्लाबो गाज्रि मोनजाखायो। हाफांना खुगायानो बाराद्राय होनगोन आरो आं नंगौखौसो बुङो बोरैबा आंनि बुंनायखौ मोजाङै खोनासङा खालि थेव होननायखौल' खोनायोदां आरो। ला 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 हे मालाय सारन्थाइ गोलैदोंमोन नामाब्रा नोंसोर न'आवलाय? ए फै अमा राजा जिराय फै। हे माथो देरथारबायलाय जारौ माथो सिख्ला गिदिर जाहांबायानो। थांहाय स्कुलाव थांनो टाइम जाबाय थां। हा अमा राजा मा खौरां? ओरैनो फैबायब्रा न'आव गोदाव सोराव मोननानै। थांलाय हाफां साहा फुदुंहैलाय। जागोन दे बेनिफ्रायलाय फिल्म स्टिंआलाय जोब्बायना जोबाखै? फिल्मालाय जोबहां जादोंमोनलै एक्टर एक्ट्रिसआनो जखा मिलायथारा माथो। रमान्टिक सिन खालामना होबाबो माथो रमान्टिकखौनो जानो रोंथारा। माबा एक्ट्रिसआनो गुन्दाखौसो मोजां मोनो बम्ब्रखौसो। मा जाबावगोनथाय मेथाइ दोंसे दंबावोलै बेयाव एसे खुदुमनाय होनो सानदोंमोन आं। गैया माथो एक्ट्रिस एक्टर मिलायथारा सानैजों। आं हले बिराद नायनो लुगैथारबायहाय। आंनि जिउ जारिमिना माबायदि जादों बेखौ मिथिनो लुगैथारबाय। र' दसे जिरायथ' साहा फुदुंना लायना फैनि आं। अमा राजा हाफांनि जिउ जारिमिन मारना फिल्मा? जाव दानाबा होनाबा उपाय गैलालै। आंथ' हाफांनि जिउ जारिमिन बानायथाराखैलै। बेफोरखौ उनाव नायदोब्रा फिल्मा जेब्ला रिलिज जायो। हा न'आवलाय माबायदिथो खबरफोरालाय? आंथ' बिराद गोबावसै नोंसानाव थांनायाबो। हांग्रिमोनदि मोनालाय एमाव राजा मोना? होखारहरबाय आं होखारहरबाय। मा होखारहरबाय? औलै बांद्राय कें कें होनबाय थानायखाय होखारहरबायलै। नांलालै आंनो हिनजाव थिनजाव गथ' गथाय नांला। सेंग्रा बायदि जाफिनसै आङो। साननैसो सेंग्रा बायदि जानानै उनावहाय मियाफोरबायदि मुस्लिमफोरबायदि 12 जनसो हिनजाव लाबोनोसै आं बांगाल हिनजावफोरखौ। बुंबानो जायो नामा? जायाबाबो जाहोनांगौब्रा। माथो नङैनि कें रायजाबाय थानोब्रा। माथो बुंबावनो आरो ओरैबायदि नांलायग्रा जाबायलै हांग्रिमोनदिया। हिन्दीखौबो रोंबायलाय सिरियाल नायै आरो दा इंलिसखौबो बबेनिफ्राय रोंब्रबखोथाय। इंलिसबो टकिं खालामग्रा जाबाय आंजों। मोजांसोब्रा अमा राजा गासैबो हारिनि रावफोरखौनो रोंनानै थानांगौ। है बेना खालि नांलायनोल' रोङोलै। नांलायनो थाखायसो सोलोंना लाखादों खोमा मानसियानो। नांलायबाथाय हिन्दी इंलिसल' जारिखायो। दालाय नोंलाय बोरैथो थानांगौ जाखो हारसिंलाय? थां हांग्रिमोनदिखौ लिंना लायफिन। दरखार नाङाखैलै लिंना लायथारालां। हारसिं बेसेबां मोजां मोनदों आं थानो। आइ आफामोनाबो गामियाव हा गोदानाव खारलांनानै दाबो मोनफैला। आरो हिनजावबो गैया मोजाङानो जादों दे हारसिंनो बिन्दास। थोद हारसिंनो थामारसिगोन नामाब्रा? लायला नामा नों हांग्रिमोनदिखौ? संसार जानाया बिदि जायाथ' अमा राजा। मोजांबाबो गाज्रिबाबो मिलायनानै जानांगोन। है नांथारलालै नारजोबदां हिनजाव गथ' गथाय नांथारला। आं हारसिंसो थानोसै हारसिंसो बिन्दास मोजांलै। फाथैलायसो फिसिनोसै गाबोन फाथैसो हरगोन आं। फाथै फिसिलायनानै थानोसै सेंग्राफोरबायदि। सोर फाथैलाय बिसिनो नागिरदोंब्रा? ए सन्थला फै जिराय फै। बेयावनो जिरायगोन आं
गोथावनो हा सोरथो फाथैलाय बिसिनो नागिरदोंलै अमा राजा आं बिसिनो नागिरदों आं माब्लालै बा सन्थला खुसिथार माथो आं फाथैलाय बिसिनो नागिरनायखौ मानोथो दुखु जानांगौब्रा नोंस्रा फाथैलाय बिसिदों आंहालाय मानो गाबनांगौ जाखो दस्साला सुवाद सन्थला नोंनिनो गाज्रि नोजोर नांबाय खोमालै बोरैबा नोंनि गाज्रि ग्रहफोरासो आंनाव मोनफैजोब्बाय खोमा शनि ग्रह मंगल ग्रह बुध ग्रह हा गासैबो बारनि ग्रहआनो आंनावसो सौग्रावफैजोब्बायदां आच्छा होमबा आं ग्रहसो होमबा आं गावखौनो मानसिसो सानबाय दंथारोमोनलै इसिबां दिन होमबा आं ग्रहसो औ सन्थला नों सासे ग्रहसो गाज्रि ग्रह मानो ग्रह जानांगौ जाखोब्रा आंलाय अमा राजा हिनजावजों खारजानानै खर'आ गाज्रि जाबाय नामाब्रा सिबाय रागाफोरखौ हिनजावनावसो हगारोमोनदां नै आंखौसो मोनबाय दा आंहासो ग्रह जालायबायनो नोंनाबो खारगोनब्रा सानसे नोंनाबो आजिखालि हिनजावफ्रा गथ' गथाय गोनांफ्रासो बांसिन खारो नोंनाबो खारगोनब्रा सावसो होनाय जाखो ना बोरसो होनाय जाखोब्रा एखेबारे थाइबानि लारु नोंबो हिनजाव खारजानो लुगैयो होमबा मा सोंनाय जायोब्रा असदालाय नोंसोरनि बेफोरबायदि दावराव दावसियाव दा हाफाङासो आंखौसो माबा माबि बुंलायगोनलै नोंसोर हाफांनोसो फोरोंनो फैदों नामाब्रा दानो दावराव दावसि खालामलायगोन बियो मालाय नारजिबदां हाफांखौ एसेबां गियो नामा नोङो थोद मानो गिनांगौ जाखो सनमान होयोब्रा अननाय होयो अननायबानो सनमान होबानो गिनाय जायो नामाब्रा हिनजावफोराबो जेरै हौवाफोरखौ मान होयो गावनि फिसाय होननानै फुजियो जोंबो हिनजावफोरखौ बेबायदिनो सेम साननांगौब्रा हिनजावफोरखौ अनबानो जे मानसिफोरा बुङो हिनजावनि सिङाव थायो हिनजावखौ गिग्रा बे नङाना अननायसोब्रा बेफोर अननायसो अमा राजा गियानखौ एसे नारजि बुदांनिफ्राय सोलोंना लादोलै नोङो बाखि आंहा हाफांखौसो लोगो हमनो फैदोंमोनलै जोंहा हाफांजों आंजों बिजनेस स्टार्ट खालामनाया एसे आवगायहांदों र' आच्छा बे हाफांना दाबो जाला नामाब्रा साहा फुदुंनायलाय ओइ हाफां साया जाबायबा लाबोदो र' जाथारसिगोन सन्थला दे फालांगिया बोरै बोरै जाखो एसे खोन्थादो फालांगियानोथ' जानायलाय जादोंलै साला बांगाल बिहारि मारवारिफ्रा जायगा आवग्रिजोबनानै लाखायोलै जिबायदि माथा मारियो जेरावबो घुस होनानै दोनो जायगाखौनो मोननो थाङाब्रा सेलायलायनांगौ एबारथ' जुद्धसो नांगोन जुद्ध बेनोलै हारसा बांगालफोरा जेब्लाबो जोंफोरबायदि बर' मानसिफोरखौ ट्राइबेल मानसिफोरखौ गादबनानै दोननो नागिरखायो आरो बेफार फालांगि मावनायफोराव जों बर'फ्रा दाबो गोबां रोंनांगौ दङ बेनिखायनोथ' थगायजाबाय थायो मारवारि बेंगलि बिहारिफोरजों बिसोरलाय आरो गोदो गोदायनिफ्रायनो जुगे जुगनिफ्रायनो फालांगि मावनानै जाबोदों बेनिखायनो बिसोरना साहसाबो बारा थगायलु थगायलियाबो बारा जों बर'फोरना थं थं गर' थं नालाय एसे थगायजायो बेनिखायनो खुगा गोनां साहस गोरा हाफाङा बेस्टलै बिदियाव हाफाङा बेस्ट हाफांखौनो फसायखायो आं फालांगि मावनायाव मासि दिसथालाय बे दावसो माथो दसथि बम्र मा जालायखोब्रा दावसो देलाय अयथासार फाग्लिलै लामायाव लोगो मोननानै जि बेंथेबायलाय आंखौ लासिंसिं बम्र बोरै बेंथे जालायनाय जाखोब्रा फै जिराय फै बेयावनो जागोन दे माथो खामानिमोन बम्र फैफेरा दिनैसो फैथारबाय नोङो नोंसोरखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै हाबासो खालामनो सानदोंमोनलै आं हाबा बेखौनो रायज्लायनो फैदोंमोन आं नाजिबदां नोंजों नै आं बुंखाबायना हाबा दाखालाम फस्थायगोन होनबा मानिया नोङो मा एसे सिगियोब्रालै अमा राजा दा सिगिलै गोसोफोरा बोरैबा मोनो बिदि खोथा बुंबा माथो सन्थला बम्ब्रमा सोरथो हाबा जानो नागिरदों ओइ हाफां साया जाबायना जायाखै जाबाय फैदो न' सिङाव लोंफैदो बयबो सोरथो हाबा जानो नागिरदों हनै बम्ब्रआ गाब्र'नो नागिरदों गाब्र'नो हाबा खालामसै नै बुंफाखौ बेनिफ्राय अमा राजाया आंखौ सिगोगासिनोलै हाफां नोंनो एसे माबा मोनसे बुंदोलै बम्ब्रखौ हाफाङालाय मा होनोब्रा
हाबानि खोथा होनबा दा बुंसैहाय बेसे गिलु बालु हाबा जाखांबासो मिन्थिगोन दा फारसेनिफ्राय नायजोबनांगौ जायो फारफ्रोमनिबो बिथिङाव खबर लानांगौ जायो जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय गथ' गथायनिफ्राय समाजनिफ्राय गासैबो बिथिङाव नायनांगौ जायो आंबा हाबा जाखांनो बेसेबां खस्थ' मोनदों ओरैनो हाबा जानो लुगैबाय हाबा जानांसिगौ होननानै मानसिफोरा बुंबानो हाबा दाजाखाहाय जेब्लासिम गावनि आखायाव राइट टाइमा सफैया बोथोरा मिलाया नोंनि थासारिजों अब्लामानि हाबा दाजाखा खोथाया बोरैबा नंगौबोलै हाबा जाब्रबना लाबा जारलासो जायोलै उनावहाय ओइ माइसि सिगियो नोंसोरो दे बारा खोथाखौ खोनासंनांला नों नोंनि गोसोआ माखौ थिनो बेखौनो मावदो दे फै गासिबो न' सिङाव दे हांग्रोमोनदियाय थाथ'दो दे नोंसोरो ना गुरना फैनोसै आङो ना मोनसोदोंनो लाब्रा बिलोआव जागोन दे आयै दे ओंखामाबो संना दोनखादों आङो जाबानो जाबाय जावैसोआबो दा फैबा जाफैथोंसै बुरजायैनो संखादों आं फैया बियो हा माब्लाथो फैगोननो फैया खारबोखाबाय आङो होखारहरखाबाय मालाय आंखौ बेनिखायनो एमाव राजाखौबो लानानै फैफाबाय आं आयै मा होननाय जाखोसै हांग्रिमोनदि आयै थां नों ना गुरै थां बारा सिन्था खालामबाय थानाङा बेफोर अमा राजा आरो आंनिसो खोथा नों जेबो साननाङा आयै हा मानो जेबो साननाङा जाखो बिदि संसार जानायालाय नांलाय खमलायालाय जाखायो बिदि होननानै न'खौ गारना फैबा जायाना आयै नों बेफोरखौ जेबो साननाङा दे थां नोङो ना गुरै थां दे खोथाफोरा मोजाङै रायलाय होनलाय मोजाङै गोरोबफिनबानो जाबाय आरो आं ना गुरना फैनि र' आंबो थांफागोन ना गुरनायाव आबै आंबो फै थाङा माथिंसो आङो बेनोसो फन हरग्रोथाराहां गाव लांफैबा लांफैदों दरखार गैया फाथैलाय बेसेनसो होनबावदों बे अमा राजाया नै थाङा थां लांफैयागौमानि ओइ हांग्रिमोनदे सोर फैदोंहाय सन्तलासो माथो फै जिराय फै हा मानोथो फैब्रबामोन सन्तला नोंखौनो खबर लानो फैदों आंखौ खबर लानो आंथ' लोमजायाखैना कर'नाबो जायाखै नङालै हांग्रिमोनदि ओरैनो खबर लानो फैदोंब्रा नोंलाय आंखौलाय न'आव फैदों होननानैलाय बोरै मिथिखो अमा राजाया गामियाव धल दामै दामै खिथा बुंगासिनो फाथैलाय बिसिसिगोन होननानै बेनिखायनो आंबो नोंनाव खबर लानो फैबायब्रा आयु बिदिसो बाव ओरैबायदि थाना बियो हिनजाव खानायखाय बिराद मोजां मोनथारदों आरो अमा राजाया बेखौ अमा राजायासो मिन्थिसिगोनलै थौ अमा राजानाव थांफिननोसै थांफिनथारा माथो आङो गाव लांफैबासो थांबा थांगोन नङाबासो थांग्रोथारा आं नङाबा खर'आसो देरगोन बेना आं थांबाथाय खारनाय मानसियानो फैफिनबाय होनना थौदोब्रा दस्ति आं दांना हा नोंनालाय खबरफोरालाय माब्रै फिसाजोआलाय दं बेबो देरहोलांबाय एसे साननैसो बावबा स्कुलाव थांनो जाबावसिगोनसो कार्टुन नालाय थाब देरो औथ' आरो दे सन्दला नों जिरायथ' आं साहा फुदुंहैनि दे जागोन फाग्लिया बिराद मोजांथारमोनलै थु आंबो आरो मा सानो आरो दै बे बमब्र'आ आंखौ नुबानो मानो खारग्रा जाखोसै जारलासोहाय मा ओंख्रि जाखो मा ओंखाम जाखोबो सोंनो हाथारला आरो आं बे बमब्र'खौ गिया मालाय एथ'बां गिनांगौ आरो थै बात्तामिस फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव साथा हमनानै देलाय बबेयाव थांनो नायफिना मानो नों सना नायफिना मानो बात्तामिस जेरावखि थाङो एग्लाङो मानो जेरावखि थाङो एग्लाङो मानो दै खरसिङाव एम्बु जाना थाखुमा होया मानो दै खरसिङाव एम्बु जाना थाखुमा होया मानो बात्तामिस नै नोंखौनो हाबा खालामगोन आं ओरैबायदि दुगिना नोङो दाउसो देलाय ओरैबायदि जाबखोलायनाय दुगिना एक्ट्रेस जायै सायावनो एक्ट्रेस जाखांबाबाथाय आरोबाव बेसेबां दुगि जागोन नों बेनिखायनो नोंखौ हाबा खालामगोन आं हाबा खालामनानै सानफ्रोमबो माइ गायनो फोथाराव थिनहरबाय थागोन आं बेनिखायनोथ' बालावबो थाङा नोंजों आरो आं मा रावबो थाङा नोंजों बेफोरबायदि बुंनालाबा नों आंजोंनो हाबा जाखानांगोनब्रा थाङै थुङै रावजोंबो नायफिनजाया नोङो आंल'सो नोंखौ अनखांखां मोननानै नोंखौ एदावबायो बात्तामिस थफेराम दाबायदियाव बुहुमा जोबस्रांनानै जम्बि भेम्पायार आरो नों जों साथामल' थाबाबो ना आं जम्बिजोंसो हाबा जागोन थेवबो नों बायदिखौ नांथाराहाय आंनो आइयाव एसेबां बारा होनथारबायना नों
सोरथो लागोनब्रा नोंखौलाय सोर लागोन नोंखौ आंहाबो लागोन आरो सोरखौबा सानसे आं गोसो थोजानायखौ नाङाहाय आं जाय सेंग्राखौ गोसो थोयो बेयो आंखौ गोसो थोफिननायखौसो नांगौ सेंग्राया गोसो थोग्रोनायखौ नांथाराहाय आंनो थुब्राम हगार लामाया ए दम्फाव बबेनिफ्रायलाय हाफां मोनाव थांनो नागिरदों आङो बमब्रआ लिंहरदों मानोबा नांगौनो मानोब्रा मानो जानांगौ जाखो गोसो थोलायनो लिंहराखै बे हाफांमोननि न'आव हाफाङाबो खम नामा मैयाबो पार्कआव जिबायदि बिबार होलायनाय गोसो थोलायथारदों बिसोरहा भिडिअ बानायनानै दोनदों गोसो जाबाय रागा जोंबा दानि इउटुबाव आपल'ड खालामनानै फैसा खामायगोन आं मा होनथारदोंहाय नों आयौ बाला नों आरोबाव आंखौ बुदोंना आंबो नोंखौ गायाहाय मासथिनि बापाव हिनजावजों बुलायलायदों दाबा मा खालामनांगौ जाखोब्रा आंलाय बोरै हमथानांगौ जाखो आयौ आंजों नांनो नागिरबावदों नों दाउसो देलाय माहाय दुमफाव लेदे बैसोआव आंखौ गिग्रा बायदि मोनथारदों नामाहाय बालनि नै बारा आंजोंबो आयाव आंखौसो जोबावदोंना नोंखौसो आयदे पापिया मायाव जोयो आयौ रोंलालै आङो मा खालामबावनांगौ जाखोब्रा हिनजावजों बुलायनायखौलाय मा खालामनांगौ जाखोलै हद हिनजावजों बुलायनायफ्रा देन्जार जायोलै आं मिथिलालै आं जिरायनानै नायबाय थानोसैलै दे लागाव दे बिदिब्ला दिनैनि एपिसडखौ बेयावनो दोनथ'नोसै दे नायगिरि लोगो नोंथांमोन दाखालिनि बायदि आसि बिमाखौ थुलायदोब्रा दाखालि जेरै आसि बिमाखौ थुदोंमोन दिनैबो थुदोलै दे थुखोथार थुनानै एकदमबारे साबसक्राइब खालामैफोरा बेल बाटनखौ थुं दामनानै होखावलांदो लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदोब्रा दिनै आं नायगोन दै नायनायाथ' नायगिरिफोरा नायोआनो आसि बिमा थुलांनो मानो बावो ओइ आमाइ आनै आब' गुमै नानि फंबाय जारौ दे थुना होदोब्रा आबै नोंबो दे आबौ नोंबो दे आइ आफामोन नोंसोर गासिबो दे होमब्लालाय बाय गासिबो मोजाङै था सेफआव था टेक केयार नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय